दिनैहाय जोंनि कारिगाव सोरजिगिरि बाथौ मन्दिरनिफ्राय गोसो जानानै जोङो दा बन्द'खौबो जों रायलायनांगौआनो गैला बेखौ मिथिखाबाय बयबो आरो बेरामखौथ' बयबो मिथिखासिगौआनो दा बेरामनि थाखाय बा बेफोरनि थाखायनो दिनै जोङो माने बिराद खस्थ' भुगिनांदों खामला मावहैनो मोनला बा सोरनाबा माबा मोनसे हाजिरा मावनानै मोनला जाखिनि दङ ओंखायनो आंबो थोजासे नङाब्लाबो सानसे बा साननैनि थाखाय जाहाथे जों मानो हायो बिनि थाखाय आङो जोंनि नैबे बायगंफुरि आरो ओरै भावरागुरि जाम्बुगुरियाव माखासे मानसिफोरनो हैनो आखायाव लादों दा बेवहाय जोङो ओरैनो माइरं होदों ओमफ्राय बिनि उनाव दालि ओमफ्राय थाव गुबै एसे आलु सामब्राम साबुन संख्रि बेखौ होनाय जादों दा अननानै जाहाथे बेखौनो नोंसोर लानानै गोजोनो आरो बेखिनि साननैसो आवगायनायानो माने जोंनि थाखाय जथेस्थ' होननानै जों साननांगोन आरो दा बेबादिनो गोबां मानसिफ्रा आवगायबोगासिनो दङ जोंनो आं बेखिनिखौनो होनानै नोंथांमोननि बेखौ गथायना हरनो आखायाव लानाय जाबाय 이걸로 가도 돼. Lương nào bây giờ